Hi to everyone of you जायहा बे भिडिअखौ नायगासिनो thank you so much for watching my videos एक्चुअली आं बयखौबो साबायखर होनो लुबैयो मानोना आंनि भिडिअसफोरखौ नायो आरो सापर्ट खालामो आरो बिराद आंनि भिडिअ क्रिटिसाइज खालामनायाव बिराद सापर्ट खालामनायखौ देरहोबाय दायो आं सानबाय कि बिराद मानसिफ्रा होनोमोन ब्लग बानाय स' आं सानबाय कि एबारनिफ्राय डेलि ब्लगार जानोसै अके एक्सपेरिमेन्टेल हिसाबैसो अके बाट आं क्रिटिसाइज खालामनायखौ गारनाय नङा मालाबाबो आं फैगोन बेयावबो फैगोन जेब्ला जायखौ गाज्रि नुगोन जायखौ गोरोन्थि मावनाय नुगोन होमबानो आं फैगोन डन्ट वारि अबाउट दिस बाट आं व्लगखौ माने जेनेबा सेपारेट चेनेल खुलिनो गोसो गैला बेयावनो माने मिक्सआप खालामनो गोसो नायनि एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायनि आंनि चेनेलावबो मानोबा आं एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायाखै बारा खालामनानै नायाखै खनसे खननैल' खालामनानै नायबाय एक्सपेरिमेन्ट हिसाबै आरो सोलियाखैबो बाट एबार नायनि व्लग चेनेला माबायदि जायो अके एबा व्लग चेनेलथ' नंद्राया बाट व्लग भिडिअसफ्रा माबायदि जायो आं सेस्था खालामगोन डेलि भिडिअस लाबोनो डेलि लाइक सानसेयाव मिस गैयै इदि भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन आं व्लग हिसाबै अके आं आसा खालामो कि नोंसोर आंखौ सापर्ट खालामगोन होननानै स' बिसिमल'सै आं मिथियो भिडिअसफ्रा बिराद गुसुं जासै आजिखालि मानो होनबा आं बारा स्क्रिप्टिं खालामनोबो जाला आरो आं जास्ट एनाउन्समेन्ट होनांगौ होननायखायसो आं माने बे भिडिअखौ बानायनाय जादों स' बाट थेंक इउ यार टु एभरिवान अफ इउ अके जायहा आंखौ सापर्ट खालामो थेंक इउ सो माच टु एभरिवान अफ इउ आरो मा होनबावनो आंलाय माजों लाइक थेंक इउ माजों होबावदों नोंसोर नायो नङा होमबा सापर्ट खालामो थेंक इउ सो माच लव यू अल फर दिस अके आरो आं मोनसे सेपारेट चेनेल मोनसे खुलिबावदों मेन स्ट्रिम चेनेल एक्चुअलि बियो जेराव आं हिन्दी इंलिश मिक्स होयो आरो बिदि व्लग भिडिअ लाबोयो डेलि नंद्राया बाट उइकाव मोनब्रै बिदिनो लाबोनो सेस्था खालामगोन आं मेन स्ट्रिम चेनेल बियो अके स' आं बेनि लिंक होनो हागोन गाहायावहाय स' प्लिज थानानै सापर्ट खालामहै बेयावबो नायबानो जाबाय अननानै अके स' बिसिमल'सै लाभ इउ अल पिस आउट